बे समाव मोनसे गोजोनथाव रादाब बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि मुंखौ गोजोरै लाखिनो बिटिआरनि गं 40 बियाबाव 1 कोटि रांनि बाजेटजों बिटिआर खुंथाया सुजित नार्जारिनि मुङै सावराय नब्लां लुफुंनायनि खोथा होनाय बायदियै गुबुन गुबुन बियाबफोराव लुफुंनानै होनायखौ नुनो मोन्दों। थिग बेबादिनो 10 नं देबरगाव बियाबनि सिङाव थानाय भारत भुटान सीमा ओनसोल सरलपारायाव बे सावराय नब्लांखौ लुफुंनानै दिनै बेखेवबाय। दिनै सानजौफुआव रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारिनि आखाइजों गोदानै लुफुंजानाय सुजित नार्जारि अडिटोरियाम हलखौ बेखेवो, जेराव मिरु इउपिपिएलनि ओबिसि सेलनि आफादगिरि अशोक सेत्री, इउपिपिएल दोलोनि मावख' नेहाथारि डिम्बेश्वर उपाध्याय, देबरगाव ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिजित बसुमतारी मोनहा बाहागो लादोंमोन। बे बिसमुरिनिफ्राय सरलपारासिम माखासे एरिया फरेस्टआव गोलैयोमोन। दा फरेस्ट क्लियारेन्स माबा माबि सरकारि माखासे एसे जेंना दंमोन, बिनि थाखाय एसे लेट जादों। बेखौथ' आरो नों आं लुबैनाय मथे थाबबो जाया, मोनसे सरकारि सिस्टेम दङ, बेखौ जों मानिनानैबो सोलिनांगोन। खिन्थु बे लासै लासै जोबबोबाय, दा गायसननायबो जाबाय, टेन्डार प्रसेस बे गासिबो जोबखांनायनि उनाव लुनाय हाबाफारिया जागोन। खोथाया जाबाय मा 75 बोसोर जोंनि हादोर उदांस्रिया बारलांबाय। बे समनिफ्राय जि जेंना दंबायोमोन बेथ' सानसेनो जोबला। बिटिसि जन्म जानाया माब्ला 2023आव जन्म जादों, 2005निफ्राय बिटिसि सरकार जादों, 2005निफ्राय 15-20 सिम हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव बिटिसि सरकार सालायबाय। अब्लाबो जेंनाफ्रा जेंनायैनो थालांजोब्बाय। दा जोंनि प्रमद बर' बिथाङा 2020नि उनावहाय फैबाय, सान्थिबो फैबाय, गोजोन फैबाय। दा भारत सरकार आसाम सरकारजों लोगो नांनानै डेभेलपमेन्टनि खामानि मावगासिनो दङ। दा बेहाय खाबुखौ दिनै मोनफैलायबाय। दा जोङो 4.5 बोसोराव प्रमद बर' बिथाङा नैबे बिसमुरिनि सरलपारासिम बे लामा बे बानायनाया दिनै जानानै फैसिगोन आरो बे जेंनाया जोबलांसिगोन। दा गतिके जोङो एसे धैर्य हमनांगोन रायजो राजाफ्रा, जे गोबां बोसोर जायाखैमोन खिन्थु दा जानो थांबाय। साननैसो एसे देरि जानायखौ जोङो खुनु सिन्था खालामनो नाङा। आङो धैर्य हमनो खावलायदों बयखौबो, जे गोबाव सम जुदि जों मोनाखैब्ला जों साननैसोखौ नेबावदो, बेनि उनावहाय जों मोजां लामा फैगोन। मोजां लामा फैनाय लोगो लोगोनो सरलपारानि महरानो सोलायगोन। बेवहाय दुनियानि मानसि फैगोन, मिथिंगानि नुथाय नायनो फैगोन। मोजाङै जुदि जोङो सान्तिपुर्ण भाबै लाखिनानै बे ओनसोलखौ जुदि मोजां सामलायनानै लाखियोबा सरलपारानि आइ आफा रायजो राजानिनो गाहाम जागोन। बेजोंनो जों ओंखाम मोनजागोन। गतिके बेखौ जों बयबो जोथोन लानो बयबो नाजा। आङो बेखौसो रायजो राजाफोरखौ खावलायो। बिटिसि बिसायख'थिया गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङाव बिटिसिनि मोनब्रै समस्तियाव लुफुंजानाय सुजित नार्जारि अडिटोरियाम हल दिनै देबरगाव हिसाबै बेयाव सरलपारायाव बेखेवगोन। नोंथांनि आखाइजों माबोरै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि मानगोनां चिफ 40टा जि समस्ति बेवहाय जोंनि बड'लेण्डनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङै मोनसे अडिटोरियाम हल बानायनायनि थांखि लादों। आरो बेनिनो मोनसे बाहागो हिसाबै देबरगाव समस्तिनि सिङाव थानाय नैबे सरलपारायाव लुफुंनाय जाबाय आरो दिनै जों बेखेवनानैबो होनाय जाबाय। जों बाथ्रा होदोंमोन, दिनै मावफुंबायबो, खोब मोजां जादों। आरो आं सानो बे सरलपारा एरियायाव गासै 10,000सो सुबुं सानखो दङ। बे ओनसोलाव जेसेबां मेल मिटिं खालामनो जायगा गैयामोन, दा बे न' जानाय लोगो लोगोनो बिराद मोजां मोनसे जायगा मोनबाय। बयबो खोब गोजोननाय फोरमायदों। आरो ओनसोलनि जे मिटिं जानायनि जे उसुबिदा बे दिनै जोबनानै फैबाय। आरो सरलपारा ओनसोलावहाय जेरैहाय लामानि जेंना, दैनि जेंना, कारेन्टनि जेंना, दै खुरखानायनि जेंना, गोबां जेंना, बेखौबो जों ज' रायलायनाय जादों। आरो जिहेतु बिसमुरिनिफ्राय जि लामा बेबो जानायनि लामायाव दं। दा गोबां बोसोरनि उनाव जायाखैमोन, दा जानायनि लामायाव दंसै, बेबो जोबसिगोन। कारेन्टआबो फ्राय जोबबोबायानो। दिनै टेलिफननि खोथा जेंना दंमोन, बेबो फ्राय जोबबोबायानो दिनैहाय। मेन खोथाया जाबाय मा, जोंहा नैबे सरलभाङा जि दै, बे दैया एसे खुरखादों होनना बुंदों। दा बेखौ आङो नायबिजिरगोन आरो बेखौ पारमानेन्ट सलुसननि थाखाय जोंनि बिटिसि सरकाराबो सानबाय थादों। दा बेखौ लानानै जों मोनसे प्लेनिंजों दंबाय थायो। आरो फैबाय थानाय समावहाय जों बे जेंनाखौ सुफुंनो थाखाय जों नाजागोन। दा मोनसेनि उनाव मोनसे सरलपारा ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय जोंनि बिटिसि सरकारा नाजागासिनो दङ। आरो गोजोनथाव बाथ्राया बे जे सरलपाराया मोनसे पिकनिक स्पट। बेवहाय गोबां जायगानिफ्राय मानसिफोर फैयो। दा दिनै सान्थि फैनायखायसो मानसिफ्रा फैनो हादों। गोजोन जाबाय, समायना मोनसे मिथिंगानि नुथाय, बेखौ नायनो फैयो दिनैहाय। बे ओनसोलखौ जोङो जौगाहोनो हानांगौ। आरो बेखौ मोजाङै जुदि जों खालामना होनो हायोबा बे ओनसोलनि जोंनि न'खरफ्रा जौगानायनि मोनसे खाबु दङ। जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा बेवहाय फैसा खामायनायनि मोनसे खाबु दङ। आरो बेखौनो नोजोर होनानै जोंनि बिटिसि सरकार मानगोनां प्रमद बर' बिथाङा मोनसे डिजाइन बानायदों। बे टुरिजिम
पार्टखौ जों बेवहाय डेभेलप खालामनानै बे ओनसोल जौगानायनि थाखाय माखासे प्लेनिं लादों आरो बेखौ खालामबाय थागोन आरो बेखौ लानानैनो दिनै रायजोफोरजोंबो जों सावरायनाय जादों। जिहेतु बे समाव सरलपारा